इउ पि पि हान्जानि थाखाय जोबोद मोजां खौरां। गोलाव सम बर' हारिखौ दैदेनबोनाय, बर'नि मोनसे माहारि आफादाव गोलाव सम दैदेनगिरिनि बिबान रुजुबोनाय दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। बिथांखौ जोङो बरायदों आरो बिथाङा जइन जानायनि उनाव उदालगुरि जिल्लाजों लोगोसे इउपिपिएलआ आरोबाव जोबोद गोख्रों जाबाय आरो बिथांनि जि गोलाव समनि सिमां, बर' माहारि दानाय, बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनाय आरो बेजों लोगोसे जोंजों रायजो जानाय हारि माहारिफोरनि जौगानायनि हाबा मावनायनि जि मोनसे सिमां दङमोन, जायखौ बिथाङा फरायसा आफादाव थानायाव सोमावसारनायनि गेजेरजों मावदोंमोन, राजखान्थियाव फैनायनि उनाव बेखौ दिनै राजखान्थि गोहोखौ लानानै मोजाङैनो मावफुंनो हागोन। दा बेनिखायनो बिथांनि फैबाय थानाय राजखान्थि जिउआव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथांखौ जों बरायदों आरो इउपिपिएलआव फैबाय थानाय समाव जिखिनि दैदेनगिरि दङ, बिथाङा आरो सासेबाव गोख्रों दैदेनगिरि महरै दिनै जोंनियाव जइन जाफैनायनि उनाव इउपिपिएलआ जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो आरोबाव गोख्रोङै मावलांनो हागोन, बेखौ आं फोथायदों। बे कंग्रेसनि आफादगिरियाबो एमपि, बिजेपिनि आफादगिरियाबो स्टेटनि एमपि, स' इउपिपिएलआवबो दिनै आफादगिरिया एमपि। बेथ' गोदान बाथ्रा नङा, बे गोसोनिसो बाथ्रा। नोङो दिल्लीयाव था, जेराव था, जुदि गोसो दङब्ला हारिखौ सिबिनो हायो आरो गोसो गैयाब्ला सानसेमानि जुदि जौ लोंनानै बेदर जाना उन्दुबाय थाबाय थायोब्ला हारिया जौगानाय नङा। दा नंखायनो हारि सिबिनाया गावनि गोसोनिसो बाथ्रा। आंहा जिहेथु थांनाय 30 बोसोरनि बारा हारियाव खामानि मावनायनि मोनसे अभिगथा, आं सरकारखौबो 5 बोसोर सालायबाय आरो दिनै जिहेथु जोंनि हारिया गोबां जेंना दङ, जोंहा सानै एमपि दङ आरो साथाम एमपि जानाया जोंनि थाखाय, हारिनि थाखाय जारिमिनारि मोनसे घटना। बेयो मोनसे जाथाय जे दिनैसिम उदांस्रि भारतआव बर'फ्रा साथाम एमपि मोनाखैमोन, दिनै जों साथाम एमपि मोनबाय। आरो साथाम एमपिया थांनाय बोसोर बोसोर जिखिनि बाथ्रा एबा जिखिनि जोंहा मा होनो जेंनाफ्रा सुस्रांजायाखैमोन, बेखौ जोङो लकसभा आरो रायज्य सभायाव जयैनो गोख्रों मोनसे रल लानानै, बिफाव लानानै बेखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों अरायबो नेसनेल प्लेटफर्मखौ जोङो इउस खालामनो थाखाय एबा इनफ्लुयेन्स खालामनो थाखाय जों नाजागोन। बिजाथिखौ माला फोसावगोन? सानसे साननि गेजेरावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन। दा नैबे जिथु बयजोंबो सावरायजानाय उदालगुरि बियाब, बेयाव माबायदि बिजाथिखौ होगोन, जिहेथु बेयाव उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव अदालगुरिनि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा आगोलाव जिखिनि गोसो गुदुं जाना मावदोंमोन, बिनिख्रुइ जि गुन गोसो गुदुंजों खामानि मावगोन जोङो नुनो मोनदों। आरो दिनै लोब लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा इउपिपिएल हान्जायाव दिनै जोङो जइन जाफैदों आरो दिनैनो जों बुंनो हायो जे नेक्स्ट जि एसेम्ब्लि इलेकसन, बेवहाय इउपिपिएलआ उदालगुरियाव देरहाखाबाय, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ, खामानि मावनाया जोंनि बिबान। आरो थांनाय एमसिएलए इलेकसनाव बिथांमोना बिपिएफ दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों, गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा, जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो। दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि मोनब्रै समस्थिनि थासारिया आलादा जागोन आरो बेवहाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौथ' सिउर हमनो हायो जे इउपिपिएलनि बिजाथियानो देरहागोन। Thank you.